गाइस दासो खानाय हाजानानै फैबाय आङो स' खानाय हाजानानै माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बोथोराबो बिराद गरम गाइस स' गस्लाखौनो गाननो हाया आरोना बेनिखायनो गस्ला गिन्दि गाननानै भिडिअ बानायनो गोनां जाबाय आङो गाइस स' गाइस आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगाबागावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस स' गाइस आरो गाबोननिफ्राय माने भिडिअ फैबाय थासिगोन बे चेनेलाव जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय नोंथांमोना आरो मोनसे खोथाबाव गाइस स' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ माने आनसाबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामनानै लाफिन स' मोनसे प्रब्लेम जादों आंनि चेनेलाव स' नोंथांमोना बे मोनसे फिसा खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो सानब्लाबो नुवा स' नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामनानै लाफिनबानो जाबाय आं बेखौनो बुंनानै